एग्र' टुरिजम रिजर्टआवनो दावराय नुदों लोगोफोर नुसनदों दा नैबे नुनाया दावराय दै नैबे दावराय नायलाय थाबायनाय नुदों दावराय नायनोबा फै लोगोफोर एग्र' टुरिजमावनो दावराय नुगोन मैदेर नुगोन मुसाबो नुगोन फैग' थायोब्ला अनेक नुगोन आरो मैदेराथ' हिसाब गैयै दंखायो लोगोफोर नोंथांमोना नायनोबा फै माब्लाबा माने नै बिदि टाइमाव फैनांगोन आरो ना बिदि टाइमाव फैयोब्ला नुगोन अखा दोमैलुलु मोनाबिलि समाव नै नुदों दा लोगोफोर नुहुरदों दा नायनोबा फैबानो जाबाय लोगोफोर एग्र' टुरिजम रिजर्टआव फुलबारि लामाखौथ' नायदो नै जायगाखौ माबायदि बरियाखा ओरैबायदि इन्जय खालामनो हागोन नोंथांमोना फैयोब्ला बेयाव खिन्थु लोगो लाना फैफादे हारसिं माने इन्टारेस्ट जाया बेयाव लोगो नांगोन माने हाजो जायगा नालाय दे लोगोफोर हाब गैयै दावराय दङ लोगोफोर नै नुदोंना बिथिं ओइ लाइथिंबो दंसै दावराय नै बैथिंथ' देखायदोंमोन नै बिसोरो बेलेग आरो ना खिन्थु हाग्रा गोजाना सिङाव हाबलांजोब्बाय नुवासै मोजां नुवासै खारलांजोब्बाय दङ दावराय नायनोबा जोंहा नैबे एग्र' टुरिजम रिजर्टआव फैबानो जाबाय लोगोफोर दावराय गोबां हाग्रानि जिब जुनार नुनो मोनगोन बेयाव नै जोंबो दावरायखौनो नायबाय बेयाव दावराय एग्र' टुरिजम रिजर्टनि लामानि नुथाय नै फुलाथ' ओरैबायदि बाहादुरिखा नै नायदो लोगोफोर वाव समायना रमायना ओमफ्राय दा नै होलांबाय जोंनिया नै दा बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम रिजर्ट नोंथांमोना बेरायनो फैयोब्ला नै नायनानै लादो जायगाखौ माबायदि बेसेबां समायना रमायना माबायदि समाव फैनांगौ लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय दा नै बिथिं नै जायगायाथ' ओरैबायदि सुन्दर जाबाय आरो कटेजफोराबो सिन्था गैला नै बिथिं नै आरो बिथिं गथ'फोर गेलेग्रा दङ आरो फेमिलि टाइम पास खालामनो हायो नै दाबायदि समाव फैनांगौ आरो ओरैबायदि इन्टारेस्टिं जोंबो थारमाने बेयावनो एसे बेरायग्लांनो होनना फैबायलै लोगोफोर दिनै I love Bodoland Heritage Agro Tourism उदालगुरियावलै बे उदालगुरिनिफ्राय साहा मथा मथि 15 किल'मिटारसो गोजाननि डिसटेन्सआव दङ आरो बे भुटान हाजोजों नांजाबनाय खिन्थु नैबे हाजो नुदोंना लोगोफोर बे हाजोआ खिन्थु मा होनना बुङो जोंहा भुटाननि नङा दे बे जोंनि आसामनिनो हाजो नैबे हाजोआवनो जोंहा नैबे रिजर्टआ दङ आरो ना बिथाङा बे रिजर्टनि अनारानो जाबाय जोंहा जोंनि बर' मानसियानो नोंथांमोना सिनायगोन जायगाखौथ' नुबाय नै बिराद मोजां बेनिफ्राय आरो जोंहा बेयाव थानायनि थाखाय गोबां सुबिदा दङ कटेजफोर दङ आरो नै बिथिं जोंहा थाबाय मेन किटचेन रेस्टुरेन्ट थाबाय बेनिफ्राय आरो बेरायथावना जायगा बिथिं दङ गोबांनो बेनिफ्राय आरो बेयाव गोबां नोंथांमोना जिब जुनारबो नुनो मोनगोन सिजोनाव नोंथांमोना बेयाव एलिफेन्ट नुनो मोनगोन मैदेर बेनिफ्राय आरो जोंथ' आरो दिनै दावरायबो नुबाय दावराय नुनो मोनगोन दावराय गोबां दङ बेनिफ्राय आरो बिदिनो जिब जुनारनि बिथोराव मांकि नुनो मोनगोन आरो मुसाबो नुनो मोनगोन नोंथांमोना भाग्य दङब्ला मुसा आरो नोंथांमोना फैयोब्ला बेयाव हारसिं फैनाङा दे लोगो लानानै फै मानो होनना बुङोब्ला हाजो जायगा ना बिदि आरो नै बिथिं गथ'फोर गेलेनायनि थाखाय गोबां फेसिलिटि दङ दे लोगोफोर अब्ला बेलेग मानसि नायफैनाय नों साला सिगनेसार लोंबाय थायो बेयाव आं नायबाबो मोना होननानै फैसा गैया सिगनेसार लोंबाय थायो होननानै
जाया बिरगोद बिरगोद दावराय Bangun gitu ya? udah hit daवराय